खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 सेप्तेम्बर 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोदान बोलो आरो सोलो फैगोन। बयजोंबो सिनायजानो आरो अनजानो रोंगोन। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ दिनै गोरलैयैनो जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ बुंफ्रुनोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। जेरावखि थाङा मानो दावबायनो हागोन आरो जाफुंसारगोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोलोनि आंखाल जागोन। गोग्गो आरो गेबें साननो रोंनाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन। गावखौनो लोगो गोमाजानाय बायदि हारसिं आरो दरसि मोनगोन। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नङा। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। जायखि खामानि मावा मानो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। जेरावबो जाफुंसारगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। जेरावबो गोसोआ दुंखांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोबां मोजां खाबु फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरनिबा बाख्नायनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन। गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो अनजासोगारगोन आरो मोजां मोनजागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन।
गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन। बयजोंबो गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआ दिनै जोबोर सांग्रां जागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंसारगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोजोननि आंखाल जागोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो गोरोबनो हानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर लोरबां मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। न'खराव दिनै अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। अदेबानि आयाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरजोंबा राय गोमाजानो हागौ। लोगोफोरनि हेफाजाब लानांगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ नाथाय मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनसायजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। सोरबा लोगोखौ फोथायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै मोजाङैनो सुस्रांनो हागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरनिबा सायाव गोबां अननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन आरो बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोआव गोबां पजिटिभ साननाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां।
मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननिफ्राय अननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन आरो गोसो दुंखांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अननानै फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआ जोबोर गोजोननाय मोनगोन जायखि खामानिखौ मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।